Hi my dear lovely friends and welcome back to my YouTube channel P1's Vlog. लोगोफोर आं दानदिसे समनि गेजेरावनो क'क्राझार जिल्लानि जांख्रिथाय फोथाराव थांनो नागिरदों। दा आं सानो जे बयबो मिथिखागौ क'क्राझार जिल्लानि जांख्रिथाय फोथाराव मा जानो नागिरदों। दाखालि 27 जानुवारियाव बिटिआर सुक्ति जानायनि उनाव दिनै बिथां भारत नाङैनो प्रधानमन्त्री एबा प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मदिया जोंनि बे बर' रायजोफोरजों मोगा-मोगि जानो नागिरदों। दा बे जांख्रिथाय फोथाराव ओरैबायदि गेदेर सुबुं थुबुरमा जाय सुबुं थुबुरमा दिनैसिम जोंनि बे बर'नि जारिमिनाव जानांगौ सिगाङाव जाफेराखै। एबार बे क'क्राझार जिल्लानि जांख्रिथाय फोथाराव 5 लाखनिख्रुइबो बारा सुबुं थुबुरमा जानो नागिरदों। दा बेयाव आं खोन्थाखाबाय जे भारत नाङैनो गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मदि बिथाङा फैगोन, लोगोसे बेजों फैफागोन अमित शाह आरो बेयाव गोबां जोंनि आसामनि गेदेमा सुबुंफोर मन्थ्रि मिनिस्टार गोबां नुजाफैनाय जागोन। दा आं बेखौनो खावलायो जे नोंथांमोना दिनैनि बे आंनि ब्लगखौ नायनानै मोजां मोनदोंबा लाइक खालाम, लोगोसे साबसिन मोजां मोनदोंबा शेयार खालाम आरो गोदान नायगिरिफोर दंबा अन्नानै आंनि बे भिडिअनि थाखाय P1's ब्लग चेनेलखौ अन्नानै साबस्क्राइब खालाम। लोगोसे बे आंनि भिडिअखौ माबा मोनसे गोरोन्थि जादोंबा एबा मोजां मोनदोंबा कमेन्ट हो लोगोफोर अन्नानै। दा नोंथांमोना नुनो मोनगोन दा दसे उनावनो क'क्राझार जिल्लानि जांख्रिथाय फोथाराव माबायदि सुबुं थुबुरमा जादों। स' नोंथांमोनखौ आं गुरै खावलायनाय जायो दे आंनि भिडिअखौ जोबजासिम नायदो। Welcome BTR Jai बर' हारिनि जय Jai बर' हारिनि जय आगन मुसा हायनाले हुयनाले मुसा मोसादो रंजादो दिनैनो गोरोबथा सानावला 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 BTR-नि जय बर' फरायसा देरहासार NDF-नि लं लिभ मुंख्लंफोरनि देरहासार बर' रायजोनि देरहासार जै जाथों बर'फोरनि जै जाथों NDF-नि जै जाथों बर' फरायसा आफादनि रंजादो मोसादो रंजादो मोसादो नोंनि आंनि मिजिं रनसायबोना फैयै दिनै मोगथां महराव जामारबाय दिनै मोगथां महराव फैलै बयबो रंजा फैलै बयबो मोसा फैलै बयबो रंजा फैलै बयबो मोसा दिनैनो गोरोबथा सानावला दिनैनो रंजानाय सानावला दिनैनो गोरोबथा सानावला दिनैनो रंजानाय सानावला जय बर' हारिनि जय